खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जालायबाय लोगोसे स्वrji The Creativity चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि गोनांथार खौरांफोरखौ बेबायदिनो मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। BTC बिसायख'थिया सेप्तेम्बर दाननि सिगांनो जोबगोन। BTCआव UPPL आरो BJP जयै गेलेगोन ना गेलेया बेखौ प्रमद बर' आरो दिलीप शइकिया बिथांमोननि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजों जागोन। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआर गोरोबथानि 5थि गोरोबथा साननि हाबाफारियाव बाहागो लाफैनानै बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सोंनायाव बुंथिनानै होदों। जेरै BTC बिसायख'थि 2025 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थिया सेप्तेम्बर दाननि सिगाङावनो गासैबो BTC बिसायख'थिनि हाबाफारिया जोबस्रांगोन। लोगोसेनो आथिखालाव BTCआव UPPL आरो BJP मोननै जुथाइ सरकारा खुंगासिनो दङ। फैगोन बाराव BTCआव BJP हारसिङै गेलेगोन ना UPPL हारसिङै गेलेगोन ना जयैनो गेलेगोन बे बाथ्राखौ लानानै खौरांगिरिफोरनि सोंथियाव गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला थारैनो BTCआव दायो UPPL आरो BJPआ जयै गेलेगोन ना आलदा आलदायै गेलेगोन बेखौ UPPLनि आफादगिरि प्रमद बर' आरो BJPनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथांमोननि गेजेराव थि खालामनाय जागोन आरो बिथांमोनहानो मोननै दोलोजों ज' जिरायलायनानै बेनि थिरांथाखौ उनाव लानाय जागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। नाथाय BTC 2025 मायथाइनि बिसायख'थिया सेप्तेम्बर दाननि सिगाङावनो गासिबो हाबाफारिया जोबस्रांजोबगोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै खालामना होदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया 5थि बिटिआर गोरोबथा सानजों लोब्बा लाखिनानै 5थि बिटिआर गोरोबथा सान हाबाफारि फालिनायाव बाहागो लाफैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आसामनि गिबि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बारग' एनडिएफबिफोरनि आद्रा थालांनाय 5 लाखनि चेकखौबो गथायनानै होनाय जायो आरो बेनि अनगायैबो बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनायाव रायजो सरकार आरो मिरु सरकारा दायो गोख्रैनिफ्राय गोख्रैसिन राहा लागासिनो दं होनना मिथिनो मोनहोदों। लोगोसेनो गावनि बिबुंथियाव बिथाङा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला दा बावै साननैसो उनावनो भारतनि मन्थ्रि आरो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव थाबैनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ सुफुंनांगौखौ नोजोर बोनानै माखासे थांखिफोर लानाय जासिगोन होननानैबो बिथाङा बुंथिदों। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हाबाफारियाव बाहागो लाफैनानै गावनि बिबुंथियाव बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो गोबां बोसोराव BTCआव गोबां सिलाइ बारुदनि दावराव दावसि जानानै थांबाय नाथाय बेफोर दावराव दावसिखौ दायो बिटिआर सरकारनि बानजायनायाव खलमनि फारसे सोलायहोनो हाबाय आरो बेनो बिटिआर गोरोबथानि मोनसे गोजोन थासारि होननानै बिथाङा बुंथिनानै होयो। मिथिबावनाय बायदिब्ला थारैनो मैयानि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय समावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिआर सरकारनि MLA MCLA आरो EMफोरनि थाग्रा खथा अदेबानि हस्टेल खथा लुफुंनायखौबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायानो गावनि आखाइजों बेखेवनानै होलाङो होनना मिथिनो मोनबावदों। बेनि अनगायैबो मोनसे गोनांथारसिन हाबाफारिया क'क्राझार सरकारि फरायसालिमाखौ जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादोंमोन दि थारैनो क'क्राझार मुलुगसोलोंसालिसिम सोलायहोबाय होननानै। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया क'क्राझार मुलुगसोलोंसालिनिबो मोनसे अन्थाइ खाम्फा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायानो गायसननानै होलांदों होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै मिथिनो मोनदों। BPFनि सासे दैदेनगिरि जबिदास बसुमतारी बिथाङा गावनि बिजाथिलाइखौ मैया क'क्राझार जिल्ला BPFनि गोबांथार आफादगिरि
गाहाय नेहाथारिजों लोगोसे सोद्रोमाफोरखौ लाफानानै गावनि बिजाथिलाइनि आर'जलाइखौ गथायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिया आरो गेजेराव बारा सान गैलिया, जायखौ नोजोर बोनानैनो बिटिआर ओनसोलनि मोनसे गोख्रों राजखान्थि आफाद, जाय राजखान्थि आफादखौ बिपिएफ मुङै मिथिनाय जायो। बे बिपिएफ राजखान्थि आफादा दायो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गावबा गावनि बिजाथिलाइनि फारिलाइफोरखौ फोसावनो थाखाय रेडि जानायखौ नुनो मोननाय जादों। बेखौ नोजोर बोनानैनो गावबा गावनि दोलोफोराव दायो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहा बिजाथिलाइ गथायनो थाखाय गावबा गावखौ आर'जलाइ गथायनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय बिपिएफनि सासे दैदेनगिरि गनं बनरगाव बियाबाव गावनि बिजाथिलाइ मोननो थाखाय बिपिएफ राजखान्थि दोलोआव गावनि बिजाथिलाइ मोननो हास्थायनाय बिलाइखौ गथायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला बिपिएफनि आफादगिरि, गाहाय नेहाथारि आरो गोबांथार सोद्रोमा बिथांमोनहा बाहागो लाफादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मेहेनेश्वर बसुमतारी बिथाङा मैया सिमेन्ट सापरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि गेजेराव माखासे बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेरै बाथौ धोरोमा बर'फोरनि गुदि धोरोम आरो बेखौ बयबो आरो रावबो नंखाय होननो हाया। नाथाय आथिखालाव समनि फाखनाव गुबुन गुबुन धोरोमखौबो बर'फोराव फालिनायखौ नुनो मोननाय जायो। जेराव ब्रह्म धोरोम, खृष्टान आरो गुबुन गुबुन बायदि बायदि। नाथाय बर'फोरनि गुबै धोरोमा बाथौ धोरोम आरो बाथौ धोरोमखौ जों बयबो गनायनानै लानो हानांगोन आरो गनायनानै लानायनि गेजेरावबो गुबुन गुबुन धोरोम फालिदोंब्लाबो नाथाय गावनि गुबैखौ गनायनानै लायोब्ला थारैनो बियो जोबोद मोजां जागोन आरो बर'फोरनि दावगानायाव बेबो मैखोम बिहोमा होगोन होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो आथिखालाव जाखांबोनाय लाइमोन आरो आथिखालाव जायफोर बाथौ धोरोम आरो गुबुन गुबुन धोरोमखौ फालिबोदों बिथांमोनहाबो दायो बाथौ धोरोमखौ अनसायनानै लायोब्ला थारैनो बाथौ धोरोमा आरो बर'फोरनि हारिमुवा गोजौ फारसे दावगालांनायाव मैखोम बिहोमा होगोन होननानै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो आथिखालाव फरायसुला फरायसुलिफोर आरो इयुन जोलैफोरनि गथ' गथायफोरखौ नोजोर बोनानै थारैनो बिथाङा जेखि धोरोमावनो थाया मानो गामिनि समाज बेबस्था आरो गुबुन गुबुन थासारिफोरखौ अदेबानि धोरोम फालिनायनि खान्थिफोरखौ गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन खालामनांसिगौ होननानैबो रायजो राजाफोरखौ बिथाङा खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। मैया बाथौ सानजों लोगोसेनो लोब्बा लाखिनानै आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा रायजो राजाफोरनि हेफाजाबजों लोगोसे आसाम सरकारनिफ्राय गासै 1 कौटि रां दान होनायखौ नुनो मोननाय जादों आरो बे रां दान होनायजोंनो दायो नलबारियाव थानाय मोनसे बाथौ मन्दिरनि खुन्थियाखौ गायसननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बर'फोरनि गुदि धोरोम बाथौ धोरोम आरो बे बाथौ धोरोमा आथिखालाव आसाम सरकारजों थारैनो मोनसे बन्द फोसावजायो अदेबानि गनायथि मोननाय धोरोमारि फोरबो, जाय धोरोमारि फोरबोखौ गासै बर' नाङैनो आरो गासै आसाम नाङैनो जेरावबो फालिनायखौ नुनो मोननाय जायो। बेखौ नोजोर बोनानैनो मैया गुबुन गुबुन जायगाफोराव बर'फोरनि गोबां बाथौ थानसालिफोराव आर'ज गाबनाय हाबाफारिखौ नुनो मोनदों। बेजों लोगोसेनो आसाम सरकारनिबो सासे मन्त्रि अदेबानि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा धेमाजि जिल्लानि सिङावनो थानाय धेमाजि बिधान सभा समस्तिनि गगामुख ओनसोलनि गासै 63 रायजो राजा गामिनि रायजो राजाफोरा दान बान्था होनायजों लोगोसेनो आसाम सरकारनिफ्राय 1 कौटि रां दान बान्था होनानै नलबारियाव जानो गोनां मोनसे बाथौ मन्दिरनि गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जायो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों।